बेनि अनगायैबो मोनसे राजखान्थियारि जोङो माने जि बाथ्रा बे बाथ्राखौ दिनै बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे प्लेटफर्मनिफ्राय आथिखालाव बड'लेण्डआव जायफोर जोंनि माने रिजनेल पलिटिकल पार्टी दङ जायखौ आनसलिक माने राजखान्थि हान्जा होननानै बुङो बे रिजनेल पार्टीया जाबाय UPPL आरो BPF आरो बियो बड'लेण्ड काउन्सिलखौ सरकारखौ सालायनो थाखायनो जोनोम जानाय राजखान्थियारि हान्जा मोन्नैबो राजखान्थि हान्जाखौ बर' सुबुङानो बर' दैदेनगिरिफ्रानो दिनै दैदेनगासिनो दङ सामलायगासिनो दङ दा बेखायनो बर'फोरनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बर'फोरनि ग्रेटार जौगानायनि थाखाय आरो मोनथाम एजेन्डा जोङो बेयाव आपिल खालामनो नागिरदों से नम्बराव जाबाय गोजोन आरो खौसेथि सुक्तिनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव एबसु NDFBनि मोनब्रै हान्जा UBPO सुक्तिनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु बे सरकार भाबै आरो गासै सामाजिक भाबै पार्मानेन्ट खालामनो थाखाय UPPL आरो BPF ज'है खामानि मावनांगौ गुड गभर्नेन्स आरो करापसन फ्रि जाख्ल'नाय गैयै आरो मोजां सासन खुंथाय होनायनि थाखाय मोन्नैबो हान्जाया जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय हाबा मावनांगौ आरो लोगोसेयैनो BTR सुक्तिखौ आखरे आखरे रोखायै मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों खावलायो जे UPPL आरो BPF मोननै जे राजखान्थि हान्जा बर'नि मोन्नैबो जाहाथे बे मोनथाम एजेन्डानि सायाव गोरोबलायनानै खामानि मावगोन बाथ्रा बुंगोन जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो आपिल होबाय।